यहाँ रात के वक्त बड़ाइली गांव में आसमान से एक आग का गोला आकर गिरा। जमीन पर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। नोंथांमोना भिडिअनि टाइटेलाव नायनानै सानदों जानो हागौ मा गोमोथाव भिडिअ बिलाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोबांखौनो नायालासिनो थाङो, नाथाय नोंथाङा नैबे भिडिअखौ नायालासिनो दाथां। बेयाव नोंथांनि माबा मोनसेफोर मुलाम्फा जानो हागौ, बेखौ आं नोंथांमोननि सिगाङावनो फोरमायग्रोबाय। बे भिडिअआ ओरैबायदि भिडिअ, गोमोथाव भिडिअ, ओरैबायदि आसरित नांथाव भिडिअ, नोंथांमोना नायनानैहाय बुजिनो हागोन आरो मिथिनो हागोन, आरो आं नोंथांमोननो फोरमायगोन फारि फारि बियो माब्रै जादों। दा जोंनि गेजेरावहाय गोबां बेमारिफोरजों नारसिननानै थाजानाय गोबां गिदिर गिदिर बेमारिफोर जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानो मोनो। सोरबाबा न'खराव रां रुफा गैया आरो सोरहाबा 6 लाख 7 लाख 10 लाखसिम थाखा गारनानैबो बेमारिखौ फाहामनो हायाखै, आरो सोरबाया जोनोमनिफ्रायनो बबा खाना बैफोर मानसिखौहाय नैबे जायगायावहाय मोनसे प्रार्थनाजों लोगोसेनो फाहामनो हायो। आसरित, आंबो आसरित नांदों नायनानैहाय। आङो नायनानैहाय बे चेनेलनि भिडिअखौ आङो मास मोनथाम मोनब्रै जाबाय, नाथाय आङो नोंथांमोननो दिनैहाय खिन्थानो सानदों। आं गोसो जानानै आंनि गोसोआवहाय जुदा फिलिं फैदों नोंथांमोननो फोरमायना होनो थाखाय। जोंनि बर'नि गेजेरावहाय ओरैबायदि बेमारि नुयो, ओरैबायदि बेमारि जाया बे बेमारिखौ फाहामनो थाखाय न'खराव थोजासे सम्पति गैया आरो रां रुफा गैया, आरो जायफ्रा गोसोम जादुजों जादु मारि जानानै दङ बैफोरबो हालाय हाफाय जानानै थायो। थाखा गैया, फैसा गैया, महाय थांगोन, महाय मागोन, महाय फोसाबजागोन, बेफोरबायदि गोबां हामफ्ला थिमफ्ला जायो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानैहाय बुजिनानै लानो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। नोंथाङा जुदि थारैनो फोथायनाय दं आरो गोसोआव आं बेजोंनो हामथारगोन होननानै फोथायनाय दं, नोंथाङा थारैनो माबा मोनसे गिदिर बेमारब्लाबो सोखाजानायखौ मोनगोन। आंहा फोथायनाय दं, सोखाजानायखौ नोंथांमोना मोनथारगोन। आरो जोंनि बर' समाजानो होन, गुबुन समाजानो होनो, हिन्दु खृष्टाना थाखायो, नाथाय बियो खृष्टान धोरोमनिफ्राय दे, आं खिथाखाबाय। दा जोंनि हिन्दु बिदा फंबायफ्रा बुंनो हागौ आरो बे खृष्टाननिसो, जोंनि नङा बियो, बेफोरबायदि बुंनो हागौ। नाथाय 6-7 लाख थाखा गारालासिनो 500-600 दान होनायजोंनो मोजां जायोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां खाफालनि बाथ्रा। आरो बेयाव हिन्दु खृष्टाननि खोथा गैया। नोंथांमोना नायबाय थानो हागोन भिडिअखौ। हिन्दु समाजनिफ्राय फैनाय मानसि, हिन्दु धोरोमनिफ्राय फैनाय मानसिफ्राबो गिदिर गिदिर सिन्दुर थुनानै गिर्जायाव गसंफैयो, नाथाय बेयावहाय प्रार्थना बिजानानैहाय सोखाजानायखौ मोननानै बिथांमोना न'आव थांफिनो। दा नोंथांमोनाबो गोसो गुदुं जाब्ला, जुदि सोरबा बेमारिजों, सोरबा मेगन खानाजों, सोरबा मेगन नुयैजों, सोरबा थाबायनो हायैजों, सोरबा रायज्लायनो रोङैजोंहाय हामफ्ला थिमफ्ला ओरै थांहां जानानै दङब्ला नोंथाङाबो खालामनो हागोन अनलाइन प्रार्थना। आरो जुदि नोंथाङा बे जायगायाव थांनो गोसो दङ, नोंथांमोना बेमारिजों बेमारि, न'खरनिजों न'खरनि बुथुमलायनानैहाय नोंथांमोना गंसे बास लानानै आरामसे थांनानै बिथांनाव सहैनो हागोन। बिथांनि जायगाखौ आं दाबो कनफार्म जायाखै। आंनि आन्दाजाव, आं आन्दाज खालामनानै नायनायाव बेखौहाय आङो पान्जाबनि बायदि मोनदों आंनि गोसोआवहाय, नाथाय आं कनफार्म जायाखै दासिमबो, पान्जाब स्टेटनाव बायदि मोनदों। नोंथांमोना जुदि आंनि खोथायाव फोथायनाय दङ, आङो बे भिडिअनि उनावहाय बिथांनि माखासे भिडिअ क्लिपफोर होगोन। बिथाङा जाय खोथाखौ बुंदों बेनो जाफुंदों, बिथाङा जाय बाथ्राखौ खोथा होदों बेनो जाफुंदों। बे भिडिअ क्लिपनि प्रुफखौ आङो नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, आरो सोर सोखाजानायखौ मोन्दों, माबायदि सोखाजानाय मोन्दों, बेखौबो आङो मोननैसो भिडिअ क्लिप नोंथांमोननो देखायलांगोन। आरो बिथांनि चेनेलनि स्क्रिनशटखौ आङो लास्टआव होगोन। बिथांनि चेनेलनि नामखौ नायनानै बिथांनि भिडिअखौ नाय। आरो नोंथाङा अनलाइन नायदों, जुदि नोंथाङा अनलाइनावहाय, जुदि बियो देवबार दिनाव लाइभ फैयो, गिर्जानि लाइभ होयो देवबार दिनावहाय, जुदि बियो लाइभ फैनाय समावहाय नोंथाङा बिनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नोंथांखौ बियो नोंनि गोसोआव माबाफोर साननाय दंब्ला, माबाफोर लुबैनाय दङब्ला, नोंखौहाय लाइभ नायबाय थादोंब्ला नोंखौ डाइरेक्टलि थांखिनानै बुंगोन। नोंनि जायगानि नाम, नोंनि स्टेटनि नाम, बेफोरखौ थांखिनानै बुंगोन। नोंनि फार्स्ट सिबलिं नाम, बेफोराव थांखिनानै बुंगोन। आरो नोंजों मा जादों बेफोरखौ थांखिनानै बुंगोन। नोंथाङा बिथांनि लाइभखौल' नाय आरो आन्दाज खालाम, खनथाम खनब्रैसो नायनानै आन्दाज खालाम, नोंथाङा बिनि फोरमानखौ मोनो ना मोना।
आं बांद्राय गोलाव बुंला माने बेखौ सर्टकाट आङो बुंनाय जाबाय माने बिथांनि भिडिअ क्लिपफोरखौ आं माखासे होगोन नोंथांनो प्रुफ देखायगोन बेनिखायनो आङो बिथांनि प्रुफफोरखौ देखायनो आखायाव लाबाय स्क्रिनाव नाय बे बाथ्राखौ बिथाङा 2022 2 तारिख जानुवारियाव बुंदोंमोन नाथाय बे बाथ्राया माब्ला बेरखांखो बियो जाफुंबाय गमामायैनो जानुवारि 6 तारिखआवनो बेसेबां दिन आगा-फासा सानब्रैनि उनावनो बियो जाफुंदों नाथाय बियो मा बुस्थुमोन बेखौ साइन्टिस्टआबो बुंनो हायाखै मिथिबायना आरो बिनि उनावहाय मोननैसो भिडिअ दंबावो बेमारिनिफ्राय सोखाजानाय जायफ्रा गोसोम जादु मारिजाना दङ गोसोम जादु खालामजाना दङ गोसोम जादु होनब्ला बे मानसिनि जादुल' नङा दे माने गाज्रि आत्मायाबो गोसोम जादु खालामग्रा दङ नोंनि न'खराव नोंनि देहायाव नोंनि सोलेराव हाबनानैहाय नोंनि देहाखौ नाख्रबनो हमग्रा बेफोरबायदि गाज्रि आत्मा दङ बैफोरखौ बुङो गोसोम जादु आरो मोनसे जोंनि मानसिनि गोसोम जादु दं बेखौबो गोसोम जादु होननानै बुङो मानसिनिब्ला मानसिनि होननानै बुंखागोन आरो गाज्रि आत्मानिबा गाज्रि आत्मानि बेफोरबायदि बुंखागोन नोंथांमोना मोजाङैल' खोनासं नोंथांमोना बुजिनो मोनगोन आं बेखौ नोंथांनि सिगाङाव मानो खिथादों मानो होनोना जोंनि बर' हारियाव गोबां गोरिब न'खरजों बुंफबनानै दङ थाखा फैसा थोजासे गैया डक्टरनावहाय 10 लाख 12 लाख 15 लाख गारनानैहाय डक्टरनाव चेकआप खालामनो नाथाय बेयाव 500,000 गावनि गोसो खुसियै इसोरनो दान होनायजोंनो नोङो गिदिर बेमारखौ सोखाजानायखौ मोनोब्ला नोंहा बेयाव लाब दंना गैया लाब दङ गोबां लाब दङ आं बेखौ बुङाखैदि नोंथांमोनखौहाय धोरोम सोलाय नाथाय बेयावहाय गोबां हिन्दु धोरोमनि मानसिफ्राबो बेयाव बिजानो फैयो दै आङो नोंथांमोननो फोरमायनानै होखाबाय सिगाङावनो नाथाय आं बेफोरबायदि साननानै बुङाखै बिसोर हिन्दुफोरखौ ख्रिस्टानाव लाबो आं बेफोरबायदि साननानै बुङाखै दे बेफोरबायदि आंनि गोसोआव साननाय गैया नाथाय आङो बेयाव सोखाजानायखौ नुनानै नोंथांमोननो फोरमायदोंसो जाहाथे जोंनि बर' सुबुंनि गोरिब न'खरफ्रा थाखा फैसा गारनो हायैफ्रा बेफोरबायदि 1500 दानजोंनो गिदिर बेमारखौ सोखाजानायखौ मोनोब्ला मेगन नुयै मानसिफ्रा नुयोब्ला थाबायनो हायै मानसिफ्रा थाबायोब्ला रायज्लायनो हायै मानसिफ्रा रायज्लायोब्ला बेसेबां गिदिर नोंनि न'खराव खुसि फैगोन बिनि थाखायसो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौहाय खोन्थादों